हेलो गुड मर्निं लोगोफोर दिनै जोंमा स्कुलनि साखाथियाव हालां बाजार डिस्पेन्सारिनि कम्पाउन्डार सारा फार्मासि अपेनिं खालामदों। बे अपेनिं खालामनायनि थाखाय भिडिअ दिहुनदों। बे फार्मासियाव डक्टर फैगोन मासाव खनब्रै। दा बे फार्मासियाव नोंथांमोना जगाजग खालामनानै बेमारनिफ्राय बारग'नो हागोन। बिनि थाखायनो दिनै बे भिडिअखौ हगारनाय जाबाय। नोंथांफोरा बयबो नायलांदो। आरो लोगोसे बाहाय ब्लाड टेस्ट गासिबो खालामनाय जागोन। बाहायनो रिपर्टफोर मोनगोन। गोजानाव थाङालासिनो बेवहायनो नोंथांमोना सिकित्सा खालामनो हागोन। गासिबो बेमारनिफ्राय बारग'नो हागोन। नोंथांमोननि सुजुग आरो सुबिदानि थाखाय दिनै सारा बेवहाय जन बस्क' स्कुलनि सेराव हाइवेनि खाथियाव खुलिनाय जाबाय। नोंथांमोनहा बयबो नायनानै मिथिनानै लादो। दिनै बे बेखेवनाय दिनाव गोबां मानसि फैदों आरो गोबां मोजां रायज्लायदों। दा नोंथांमोनाबो बेफोरखौ खोनानानै बयबो सिकित्सा लाफैनो हागोन। गासिबो रिपर्टखौ बेहायनो फोजोबनाय जागोन। डक्टरफ्राबो अनलि अनेक रोखोमनि डक्टर फैगोन। सानै साथाम डक्टर फैगोन, आयुर्वेदिकनिबो फैगोन। दा नोंथांमोना बेवहाय बयबो जगाजग लानानै फैलायलायनो हागोन। दा आङो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोना अननानै बर'जों बर' साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लोगोसे लाइक एन्ड शेयार खालामदो। बेखौनो आङो नोंथांमोननि नायग्राफोरनिसिम खावलायनाय थाबाय। दा नोंथांमोना नायलांदो आंनि भिडिअखौ। दिनै बे सारनि नाजानायाव बे खामानिया जाफुंबाय। दिनै जोङो हालां बाजार, पाटगाव, जायनारि गासिबो